मा जादों ओइ सानफ्ला मा पाउडार फुनलाबायखो खोमायावलाय सानफ्ला गलथालि बानायबो मोजोबनायबो मिथिया नामा आयु ओइ सानफ्ला उदैयाथ' मथुनिसो जाबाय नै आयु रामा मानो दै दै गुदुं फुदुंथा मानो खिथाग्रोना आयु गुदुं गुदुङा हंला हंला टां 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 शिवाजी देखो शिवाजी मैहु शिवाजी होनदोरा Dud bos nama mai husi baji sudah dah. Bos sudah. Empat. Tak lu bos. Empat bos. Serai badik fak sudah nih sarat tanoi thaba abang. Bagai pani gejerawnya mengkuah kari suka sino. Bap. Apa? Gorom-gorom जोंहा मैसो बेदर संनानै जानोसै नोंबो मामाया मेंख'आ मैसो बेदर गोरान लाबोदों आरोना ओमफ्राय हरसे सोमनानै दोनबाय ओमफ्राय नै रुदबाय आरोना प्रेसार कुकाराव जिनिसा रुइखाबाय आरोना नै गुरै जाखाबाय नै गुरै जाबाय नै गुरै जाबाय आरो नै So, euna janji sama bilayin. Chalo. Sokal kan jabai ada na. Kini sokal nungla noi tha jabai. Masalah suka gorang nang macam-macam ni. Dah lo dah. थारमाने आङो बेखौ बिजों ओंखाम जाफानो होननानै ओंखाम थोरसियाव जिरायदोंमोन आरोना ओरैबायदि दुखु मोननाय खोथा होनदों बियो बेजों दिनैनिफ्राय ओंखाम जाफाला आङो थारमाने गावहा गारि भारा थानो हाखु दाखु जाबाय आं लायनो जुथा फुगारनानै होनांगौ रेडि खालामालायनो बिदि होनबायब्रा आंखौहाय ओमफ्राय मोनायावलाय मानो जाग्रोयो सानावबा आंखौ नेयो फुङावबा आंखौ नेयो बिदि होनबाय जोंहा मेगि संजानो नागिरदों दैसाजानजों दैसाया मेगि जानो जाहैदों ओमफ्राय दैसाया मा उन्दै साननानै बेनो जिबनाव मस्ला होआब्लानो दाहोखा आरोना जायासो बे मस्ला होआबा मों बाबा मों संबाय मस्ला होआबा जालायबावासो आरोना बेयो जि हायग्रांजोबो बिनि आखाइया जेरावबो खांख्राइसो मोनदां बियो गोदो जेराव हानहरोबाव थाबथाबोजोबो आरोना आखाइयानो ओमफ्राय आङो गाबोन मा फुनगोन खानायाव हेना फुनगोन आरोना खर'आवहाय गाबोन पुष्प रोंफेरबावाहाय फुननो आङो मेगि मोनबाय मेगि जानोसै दैसाया सामसखौ मानो जाखो लाबोआखैबा माथो मै मानो जादिया नों हायो रोङा जायाखैलाय जाया होनबालाय आबैनो हरदो आबै जाथोंसै जायो या मेगि नै बाव दोनबाय आं मस्ला दं खिन्थु मस्ला होआबा माथो जायाखैलाय गथ'आ बायनायाव ओंखारबाथाय लामायाव ओंखारबाथाय सब समाय फैसा लानो थिनो नैबे गथ' सासेया खि मोनजानायखौ सालिया खाजा मोनजानायखौल' लानानै बेरायलायबाय आरोना दैसाखौहाय बेलासियावहाय गथ'फोरखौ बार जाहोनांगौ जानानै फैयो माने एसे माइन्डफ्रा फ्रेश जायो आरोना जों गेदेरफ्राबो बेलासियाव बा फुङाव बेबायदि लामा सामायाव बेरायबायोबा आंनि साननायावसो आरोना आंनि मिथिनायाव एसे न' सिङावबो थाबाय थानो नाङा आरो एसे बाहेरायावबो ओंखारनांगौ
आं दाथ' नोंखौ फैया नोङो आं माइरं फैबाथ' बेसे ला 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 हा खोबाय आरोना जोंना लामाया नै माने बेखौ दालाय होबाय ओमफ्राय बे हाखर हाखर थानायाव बे हाखौ खोबना होसिगोन आरोना हाखर हाखर थानायाव वाइस जोंनिथिं थियाटार जादों आरोना थियाटारा जाहैबाय नैबे रामकृष्ण मन्दिर मन्दिरजों ओरै माबाजों थांनांगौ आरोना साहानि लामाजों ओमफ्राय बे किडि स्कुल थांनाय टार्निंआवनो आरोना होनो बे खाथियावनो बारा गोजान नङा आरोना मैया 2 तारिखनिफ्राय जाबाय ओमफ्राय दिनै सानसे ओमफ्राय गाबोन दंबावो आरोना जोबसिगोन बेखौनो बेरायफैदों जों नै बावनो जादों आरोना बारलम्फा थियाटार जोंहा बेखौनो बारलांफासो होनो आरोना बेयाव ओरैहाय न' दं ओरैहाय आरोना मा सावदों आब' दखान ने मा सावदों दखानाव नायनि दखानदारियाबो नै मा सावदों नोंसोरो दखानदारिफोर आयु फिथा सावदों ए नै बालाय थियाटारावहाय सोरनि जिबौनि मोनसेयाव 10 थाखा आरो पापरानो थाइबा नुदों जा लाब जाखायो नैबे दखानदारि हिन्जावा ओमफ्राय नैबे सावग्रायाबो देन्जारसोखा थिथय थयनो सना लिंलाब लिंलाब मावलायखादों सावग्रायाबो मास्टारसोखा देन्जारसोखा सोर माबादों ओमफ्राय अबहाय थादों गान माबाफोर गाग्राफ्रा हा रन्जित हटेलावसो थाहैदों दखानानो गैया मैया नांजोबथारदों दां ने दिनैबो जोबहोनो सेस्था खालाम दिनै बांसिन जागोन ना मानसिफोरा नै बेनो आरोना जिलायलायबाय नै गोरोन्थिनि अनजिमा 2, 3, 4 जागोन आरो दादां 15 जाथारगोन नोङो सिमानसिं एनाव सोगासिनो दंखा आरो नै टट'आवनो आरोना नै सफैलायबाय होनगासिनो दंथारो दिना जा गुसु ओमफ्राय नोंगुमै आंनो मा ओंख्रि लाबोदों नै माबाया मेंख'आ आं दिनैहाय जों सानैल' नालाय ओमफ्राय ओंख्रि बिहरदों आरोना ओमफ्राय नै टमेट' फिसा लाबोदों आरोना टमेट' फिसाया गोथाव जायो जानो ओमफ्राय नैबे नासो खोमा खेवनि र' ना लाबोदों जानोसै आरोना टमेट'जों नाजों जाखां लोंखां सार्कास नायनो फैबाय जोंहा हरावहाय 8था जाबाय आरोना फैनानै जायगा लाफैबाय जोङो नै दैसायाबो नायनो फैदों बेरख' नायगासिनो आरोना दा सफैदों जोंबो नायनो होननानैहाय जों नायनोसै बेसे गोबाव नायनो हायो दैसा गाबबा जोङो थाब थांगोन आरोना नै लक्ष्मीयाबो नै जायाखैनो आरोना दाबो ओमफ्राय मानसिया दासो एसे फैहांदों 8:30 होननायखाय जोङो फैदोंमोन 8थायावनो नै 8:30 जालायलायबाय रावबो गैया मानसियानो दाबो फैना फैया नायनोसै खयथायाव जायो नायनोसै आरोना 얘들아 웃기다가 타야 작은 그거 매력이 너무 스나이퍼를 한다 please 그래서 더 많이 세는 못하이 फैबाय गैला लावबाय गैला